ओइ गोसो, दा नों बेखौ मोननायनि थाखाय नेनानै दाथासै। बियो सोरबा सासेनि जाहैबाय आरो नों बेखौ नेनानै थानो नांलिया। बयबो नुयो सोर माबायदि, नाथाय मानसिया बायजायो जेब्ला नोंनि आखायाव रां थायो। लाख नाजा नोङो सोमोन्दो लाखिनो थाखाय, नाथाय रावबो गावनि जानानै थाया। गोरोन्थि साननाया थायो, नाथाय इसे दिननि उनाव बे मेगनाव मोदैनि अनगा जेबो थानाय नङा। जाय गोजोनखौ सोलायनायाव मोनो, बे गोजोनखौ फाल्था लानायाव मोना। जायहा गुबुन सोरनिबा जानानै थायो, बेखौ हास्थायियानो साबसिन। हाजार नंखाय सोमोन्दोनिसाय बांसिन गोजोन जायो नोंनि हारसिं जिउआव। गोब्राब समस्यायाव गोगोमै गसंथानाया आदा समस्याखौनो देरहानाय बायदि जायो। जायखौ गोरलैयै मोनो, बिनि हास्थायनाया माबायदि? हास्थायनायाथ' बेखौ मोननायनि थाखाय, जायहा खाफालाव लिरनायानो गैया। गोसोआव ला, लाजि फोनांजानायनि फाल्था लानाया नांज्लायनायजों नङा। जुदि नोङो सैथोयैनो माबा मोनसे मावनो सानदोंब्ला, माबा मोनसे लामा दिरुननानै लागोन। नङाब्ला बबेबा मोनसे लामाया नोंनि थाखाय गेवगोन। जिउआव देरहानोब्ला बे मोनबा खोथाफोरखौ नोंनि मेलेमनिफ्राय बख'नानै गार। 1. आंजों जानाय नङा। 2 नाम्बार, मानसिफोरा मा बुंगोन। 3. आंहा गोसो गैया। 4. आंहा खाफालावनो गैया। 5 नाम्बाराव, आंनि आखायाव सम गैया। जिउआव खनले खनले लामा सोलायनायनिख्रुइ गावनि लामाखौ गावनो बानायना लानांगौ। उनाव थांनाय जागायजेननायखौथ' सोलायहैनो हाया, नाथाय दिनै नोंनि गिदिर मावनायजों एन्डिंखौ थारैनो सोलायनो हागोन। सिनायथियाथ' फिसाथार, नाथाय गावनि बेसेनजों जानांगौ। मानसिनि सैथो सिनायथिया बिनि आखल आरो बिनि बाथ्रायावसो। माब्लाबा माब्लाबा सेल्फ रिसपेक्टनि थाखाय माखासे सोमोन्दोखौ सिफायनानै खारनांगौबो गोनांथि जायो। मोनसे थांखि नोंथाङाबो जिउआव खालाम। जाय बाथ्राया बिमा बिफाखौ सोगाबो, बेबायदि खामानि माब्लाबाबो मावनो नाङा। जाय बेक्तिया इसोरा बहा दं होननानै सानो, न'आव थांनानै गावनि बिमा बिफाखौ नायहैदो। जेब्लायबो गावनि मोखाङाव गोजोन दिन्थिनो नांगौ। मा मिन्थिगौ, नोंनि सोमनाय महरखौ नुनानै मिनिलांनोबो हागौ। अननाया मात्र सानै बेक्तिखौ खालाम, गावनि खामानि आरो इसोर, बिसोर मोननैबो माब्लाबाबो थगाया। समखौ मिथिनाया नोंनि गोरोंथि आरो सम बायदि साननाया नोंनि मोन्थाय। साननायाव गोजावनानै थगायसुला बेक्तिखौ फोथायग्रा मानसिफोरा जेब्लायबो खैफोदाव गोग्लैयो। नोंथांमोन, भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम, लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट हर। गोजोननाय थाबाय।